जिहेतु एसेम्ब्लियावहाय रां बावजा सोलिगासिनो दङ मा बुंनो ना दाथ' जोंहा बोसोरै जायो दा बे रां बावजानि सम ओंखायनो रां बावजा जथुमा सोलिगासिनो दं दा मैयाहाय बाजेटखौ साबमिट खालामबाय जे बाजेटआवनोखि नोङो 1 लाख माने फ्राय 58,000 खौथिनि एबार बे बोसोरनि बाजेटआ दा बेखौ लानानै सावरायगासिनो दङ गतिके गिबि मन्थ्रिया बिबुंथि लाखिखांबाय आरो माने रांखान्थियारि माने मन्थ्रि मानगिरि बिथाङा गाबोनहाय फिननायखौ होगोन बेसेबां एमएलएफ्रा सोंथि सोङो बा सावरायो बेनि उनाव माने फैगौ 21 आरो 24 अक्ट'नि गेजेराव जोंहा बे फाइनान्सियेल बाजेटखौ पास खालामगोन एसेम्ब्लियाव ओमफ्राय 25 खालि माखासे बिल दं गोदान गोदान बायदिसिना डिपार्टमेन्टनि बे बिलखौ सावरायनानै 25 मार्च खालि बे रां बावजा जथुमा जोबहैसिगोन रां बावजा बे बेरेखा हान्जानि माबाफोर अजदफोर दङ नामा बेबायदि जेबोथ' डाइरेक्ट थोंजों अजद थाया नाथाय बेवहायनो बायदिसिना जि बिखान्थिफोर लायो बे बिखान्थियाव माखासेफोरखौ साजेसन होयो आरो माखासेफोरखौ बिथांमोनहा समाल'सना खालामो जे बेखौ दरखार गैयामोन नाङामोन बेफोरबायदि सोलियो गावबा गावनि साननाय हनाय हागौबा सोलायनांगौ हागौबा फाबा बांसिन होनांगौ बेफोरखौ माने बोसोन होयो आरो बे मथे बाजेटआ पास जानानै थाङोब्ला देनां खामानि मावनाय समाव सरकारा बेबायदि एमएलएफोरनि जेफोर माने खावलायनाय बे मथेबो बिथांमोना माखासे हाबाफारिखौ लाहैयो मैखोमै देग्लाय बोसोरनि जिथु रां बावजा बेवहाय गोदान माबा मोनसे बिथांखिनि सिन्था खालामदों नामा गोदान दङ मोननैसो बेवहाय बाखिथ' थाखानायखौनो नों मावबाय थानांगोन ना लामाखौनो नों फाहामफिननांगोन बे फरायसालिखौनो नोङो नायनांगोन बा आबादनि बिथिङावनो नायनांगोन नाथाय आथिखालनि बे गोदान समाव माखासे जेफोर गोदान माने टेक्न'लजिफोर दं बेफोरनि सायावबो सरकारा गोदान मोनसे माने माखासे बिखान्थिफोर लादों सेटेलाइट बाहायनायनि खोथा माने अख्रां सायाव जितु सेटेलाइट बेखायनो होनदों बे टेक्निकेल माखासे बे गोदान माबाखौ बाहायदों जे स्पेसियेलि आरोखि जोंनि गासैबो माने बे बिथिङाव जिथु दरखार दं आरोखि सेटेलाइटनि दारै बेवहाय माखासे माबाखौ अपारेशन खालामनायनि थाखाय बिनि थाखाय सेटेलाइट निजा मोनसे माबा खालामनायनि आसाम गभर्नमेन्टआ दा बेखौ फाइनान्सियेल बाजेटआव सोदों आरो बे जायोबा आं सानदों गासैबो बिथिङाव सेटेलाइटनि दारै जायफोर हाबाफारिफ्रा जोंहा गोरलै जायो जेखौ मावनांगौब्ला माने सेटेलाइटआव जों मालायनि माबाखौ लानांगौ जायो गावनि थायोब्ला बेयाव सोबखौनो जों गोरलैयै माने बाहायजोबनो हागोन आरो सेटेलाइटनि सोमोन्दै दिनै जिहेतु ड्राफ्ट बाजेटखौ गथायबाय बे गथायनायावहाय मासिगिरिनिफ्राय मा बुंगासिनो ना मासिगिरिनिफ्रायथ' बुंनांगौ जेबो थाया जेफोरखौ लादों मिजिं थियो बेवहाय जोंनि जिथु थान्दैफोर माने मानव गेदेर एमएलएफोर आरो मानव गेदेर मन्थ्रि बिथांमोना मोजाङै सावरायलायनानै बेफोरखौ गमामायैनो रायजो राजानि माने गाहामनि थाखाय जों बोरैहाय मावफुंनो हायो बेफोरखौ माने जुदि मोजाङै थांखि लालायलायोब्ला मोजां जायो अदालगुरिनिफ्राय जायफोर एमएलए दङ बिथांमोननिफ्राय माबाफोर गोदान बिथांखि दैखांदों नामा बेबायदि जेबो गैथ'वा दासिमाव दैखांनायनि सम्भाबना दं बेथ' समासो बुंगोन बा बिथांमोना मा नटिस लाबोयो सरन बर' बिथाङा दाख्लैहाय मोनसे एभेक्सननि माबाखौ लानानै बेवहाय मोनसे मा होनो लाथिख' सम 0 आवार लाबोदोंमोन बे एभेक्सनखौ माने बोखारनांगौनि थाखाय होबथानांगौनि थाखाय बिथाङा बेखौ लाबोदोंमोन मोनसेया जाहैबाय मुंख्लंफोरनि जिथु माने एसग्रेसिया बिनि जिफोर आद्रा थानाय बे बाथ्राखौ बिथाङा दैखांदोंमोन सरन बर'आ दाख्लै गोबां मावनो दङ अदालगुरियाव माखासे एमएलएफ्रा बिथांखि दैखांगासिनो थानायखौ जों नुनो मोनलायदों बे समाव ना बेथ' रायजोफ्राबो एमएलएफोरखौ बुंनांगोन आरो एमएलएफ्राबो रायजोफोरनि बायदिसिना समाव जायफोर बाथ्रा दैखाङो खोन्थायो रायजोफ्रा बे बाथ्राफोरखौ बेवहाय सरकारनि नोजोराव लाबोनो थाखाय बिथांमोनाबो दैखांनांगोन आरो होमब्लासो जोंनि बायदि बे गणतान्त्रिक हादोराव सुबुं समाज बा साधारन रायजोआ लुबैनाय बायदि जोङो गासिबो खामानिफोरखौ सरकारा बिखान्थि महरै लानानै खामानि मावनो